जोमै माबा मोनसे बुंदो। आंहा बुंनांगौ जेबो गैला, खालि खनसे नोंखौ आरो नोंनियाव निमाहाल' बिनो सानो। अलंबार, आंनि गाज्रि आखलनि थाखायनो गोबां खस्थ' मोनबोबाय आरो नोंबो गोबां खस्थ' मोनबाय। आंनि गाज्रि आखलनि थाखायनो न'खराबो बायबाय, नाथाय गसाइया जोंखौ बेफोरबायदि गाज्रिनिफ्राय आरो निमाहा बिज्लायनो मोनसे सम खाबुखौ होफिनबाय। दा गसाइनि अननायाव नोंखौबो मोनफिनबाय, बायनाय न'खरखौबो लुखांफिननो सम आरो खाबुखौ मोनबाय। बेनिखायनो हायोब्ला नों आंखौ सिगां जानानै थांनाय गासैनिबो दायनिफ्राय आंखौ खनसे निमाहा होबावदो। जोमै, नोंनि खुगानिफ्राय आं बेखौनो खोनानो हास्थायो। दिनैनिफ्राय नोङो मोजां जागोन होननानै आंनि आखायाव हमनानै समायला। बुं, आं बुंनाय बायदि हागोन ना नोङो बुंनो? दै बार अखा समाय लानानै बुङो, नों जा बुङो आं बेखौनो मानिगोन। दिनैनिफ्राय आं आरो जेबो खावला होननानै बुं। दिनैनिफ्राय खावलु खावला आं जेबो खालामला। दिनैनिफ्राय अनलायनानै न'खरनि गासैजोंबो रुजु रुमु संसार जागोन होननानै बुं। थारैनो अलंबार, नों बुंनाय बायदि आं जाफुंहोगोन। बा, नों आंनि सायाव दाबो फोथायनायखौनो लाखिजोबनो हायाखै आरोना? बिनिखायनो दे नोङो गावनि आखायाव हमहोलायनानै आंखौ एसेबां प्रमिस खालामहोदों। दे जाबाय। जोमै, नोंखौ माबा मोनसे गोसोआव गाज्रि बा जिद लानानै आङो प्रमिस खालामहोआखै, नोंनि मोजांनि थाखाय। नङाब्ला साननानै नाय, आइयाबो जोंखौ निमाहा होनाय नङामोन। अब्लाबो आइया जोंनि मोजांखौ नागिरनानै निमाहा होथावै खामानिफोरखौबो निमाहा होथावनानै दिनै जोंखौ न'आव जायगा होफिनदों। बेबायदि अननाय मोननानै आरो मा नांबावगौ? नंगौ, आं गोबां बुजिबाय, आं गोबां अनुताप जाबाय गोसोआव। दिनैनिफ्राय आङो माब्लाबाबो बिदि खालामनो होला। आंनि गोसोखौनो आं बुरखायसिगोन। नाथाय सोरांस्रियासो आंजों एसेबो गोरोबाखै। जोमै, सोरांस्रिनि गोरोबैखौ नों दुखु दामोन। सोरांस्रिया मिथिगौ सिगांनिफ्रायनो बियो माबायदि मानसि। बियो नोंखौ दुखु मोननानैसो बियो नोंखौ बोराबनानै दङ। नों मोजां जानानै खिन्थि, आंनि सायाव फोथायनाय दङ। सोरांस्रिया गाव हारसिंनो बियो नोंजों मोजां जाबोगोन। अलंबार, नों उन्दुदो दे। आंखौल' मानो बुंखो? नोंबो उन्दुदो। दे उन्दुदो। मेंनायजों दो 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 उन्दुलांनानै माला सोरांस्लाबखो पात्ताखौनो मोनासै। साना बेसेबांबा गोजौ जालायलांबाय। बिहामजोफ्राबो माथो दिनै दाबो सिखारनो रोङाखै। बिहामजो, बिहामजो! जोमै बिहामजोआ बेसेरा बेबो मेंनाय जानांगौ, बेबो दो दो थांदों। थाथों दे, आं बेखौ फोजाथ'ला। सोरांस्रि बिहामजोखौनो फोजानोसै। बिहामजो, बिहामजो! सिखाराखैना दाबो? सोरांस्रि बिहामजोआसो दा मा जागोन? बेथ' जोमैखौ माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नंला होननानै बुंगासिनोमोन। बिसोर बुंबालाय मा जानो? आं थासान्दि बिसोरखौ माब्लाबाबो आं बेफोरबायदि एना एनि जाहोआ। आं बिखुनजो, आंनि न'खरखौ आंनो थिग लाखिनांगोन। बिहामजोफोरालाय मा? बिखुनजोफोरा थिगब्लानो बिहामजोफ्राबो थिग जायो। बिहामजो, बिहामजो! औ आयै, आयै, आंखौ गाबज्रिदों? ए, नों सिखारबाय आफि? आयै सिरिखौनो मोननो रोङाखै, नों फोजानायखायनोसो आं सिखारनो रोंबाय। फोजानायाथ' नोंखौबो फोजादोंमोन, नाथाय नोंखौ मेंनानै उन्दुनाय होननानै आङो ओइ सासे बिहामजोखौ फोजाहरबाय। आयै, आब' सोरांस्रिया गोबाव दिननिफ्रायनो नोंखौ आराम खालामबोबाय, नोंखौ जोथोन लाबोबाय। आब' सोरांस्रिया दसे आराम थाथोंसै। आयै, दिनैनिफ्राय नोंखौबो जोथोन लानो आंनो खाबु होदो। आयै, फाल्थुयैनो आंनि दिन आरो संसारा गोबां बारलांबाय। आयै, दिनैनिफ्राय नोंखौबो जोथोन लानो आंनोबो खाबु होदो। आब' सोरांस्रिया नोंखौ गोबां जोथोन लाबोबाय, बेसेरा बेबोथ' मेंबाय। दिनैनिफ्राय आंनो नोंखौ जोथोन लासिगोन। हाहा। बाह आयै, दिनैनिफ्रायथ' नोंहा बिहामजो सनाखौनो मोनखाबाय। आरो नोंनि बिहामजो सनायाथ' मालाय खुगाजोंनो रोखा रोखा बुंनानै लागासिनोखा। बिदिब्लाथ' दिनैनिफ्राय आंथ' गोनांथि गैला नोंनो। आयै, आं नोंनि सिगाङाव गोबां खोथा बुंबाय दंखायोमोन, जानांगौ नों गोसोआव दं, आरो आं बुंफिननो दरखार गैला। आयै, नोंनि बिहामजो सनाया नोंनि सेरावनो दङ। आंथ' दा गैयाब्लाबो जासिगोन। मानोथो बिदि? खोनासं, नोंसोर सानैबो आंनि बिहामजो। सोरांस्रि, आं रावखौबो खम आरो बारा अना। नोंखौ आं मालाबा अननायखौ खम खालामफेरदों? बुंनो हागोन ना नोङो? मालाबा नोंनो दख'ना होब्ला जोमैनो होआखै, जोमैनो होब्ला नोंनो होआखै, बेबायदि खालामफेरदों? आं नोंसोर सानैखौबो समान अनो। नै, दिनै गेजेरावनो बुंस्रानोसै, नोंसोर सानैयाथ' दा बेजों बे नायलायनो हाखायाखै। बेनिखायनो आं बुङो, आंखौ जोथोन लानाया नोंसोर सानैनिबो बिबान
आरो नोंसोर सानैबो आंखौ समान जोथोन लानो नांगौ आरो आंबो नोंसोर सानैखौ जेब्लायबो समान अनो। दिनैनिफ्राय नोंसोरो जि खामानि मावो सानैजों अनलायनानै मावनो नांगौ, सुखु दुखु लोगो लाज्लायनो नांगौ, न'खरनि सुखु दुखुनि खोथा नोंसोर समान खालामनो नांगौ। नों बारा बे खम नङा, मावनाय दांनाय गासैबो समान। आं बुङो नोंसोर माब्लाबाबो एना एनि जानो मोना। नोंसोर एना एनि जानाय माने गुबुना जोंखौ मिनिनो हमनाय। आब' सोरांस्रि, आंखौ निमाहा होदो। दिनैनिफ्राय बिदि माब्लाबाबो जानो मोननाय नंला। ओइ, रायलायनो नाङानो आंजों। हाबाब, बुरखायनायालाय मा नायनो, मानिबा दिनै आब'आनो फैबाय। माब्लाबा नों आंखौ आब' बुंफेरोमोन? सोरांस्रि बिहामजो, हामा। मानोथो बिदि उल्थां फाल्थां खालामबाय थाखो? नोंनो माथो गोदो गोबां बुजायोमोन, गाज्रि मानसिखौ गाज्रि गारनानै दोननो हाया, बेखौ जोङो सान्स होनो नांगौ होननानै। दिनैलाय नोंलाय माथो जाखो? आयै, आं जि गोरोन्थि मावदों, नोंगौ बे आब'नि थाखाय माब्लाबाबो निमाहा होथावा। नाथाय आंनि फोथायनाय, आं आब'खौ सानसे आंनि सेराव आं लाबोफिनगोन। आयै, नों जिरायहैथां, आं नोंनो साहा फुदुंनानै लाना फैनो। दे। आयै, आंथ' नोंनो गोदोनिफ्रायनो फुङाव साहा फुदुंनानै लोंहोबोयो। आंथ' फुङाव माब्लाबाबो नोंनो साहा होआलासिनो थायाखै। दिनैबोथ' आं नोंनोनो होगोन। बा, बिदिब्ला नों दिनै आंनि साहा फुदुंनायखौ लोंला? हा, बे फुङावलाय आङो खाबनै खाबनै साहा लोङो नामा? सोरबा सासे फुदुंनायानो जागोन आरो मा? दे, नों सानफ्रोमबो फुदुंनानै लोंहोयो। दिनै जोमै बिहामजोआ लोंहोथोंसै, बेयावलाय माथो जाखो? नोंनोबो लोंहोगोन ना बियो? दे, नों फुदुंनानै लाबोदो। आब', नों लोंगोन ना आंनि साहा फुदुंनायखौ? अ, साहा फुदुंनानै आरोबाव मुलि होनो नागिरबावदों? लोङा लोङा, सोरनो लोंहोनो गोसो लोंहोहैथां। दिनैनिफ्राय नोङो बे न'खराव थायोब्लाबो आंनो आरो आंनि हौवानो ना नों दै जासिनो नांगौ, ना नों ओंखाम खुरना होनो नांगौ, ना नोङो जोंनि थाखाय ओंखाम संनानै होनो नांगौ। दिनैनिफ्राय नोङो जोंनि थाखाय मुं बोखोनो दामाव। आरो मोनसे खोथा, जोंनि बेयाव आंनि फिसौ आरो आंनि फिसाजोआबो दंफैयो। खबरदार, जों साब्रैनि गेजेराव माबा मोनसे जायोब्ला दायनिगिरिया नों जागोन, मानोना नोंसो बेबायदि खामानि मावो। आब', अन्नानै बेबायदि दा बुंसै। आं माब्लाबाबो बेफोरबायदि पापनि खामानिखौ मावला। आब', नों दिनै खनसे आंनि साहा फुदुंनायखौ लोंनानै नाय। दिनै खनसे साहा फुदुंनायाव जुदि नों जेबो जायाब्ला, नों फोथायदो जे आं माब्लाबाबो नोंसोरनो आरो बेबायदि खालामनाय नंला। बै समाव आंनि गाज्रि हुदाया दङमोन, हिंसानाय दङमोन। नाथाय बेफोर गासैबो आंनि जिउआव जोबस्रांनायखौ लाबोबाय। बे हिंसाया आरो नायनो बानाया आरो रागाया जोबोर गाज्रि। बेफोरनिफ्राय आं सोलायबाय आब'। अन्नानै दिनै आंनि साहा फुदुंनायखौ लों। आब', आफाया थैनानैसो थांबाय। आफाखौबो आं जोथोन लाबोनो मोनासै। नों जोथोन लाबाय। दा आइया थांनानै दङ। आइखौ नोङो गोबां जोथोन लाबोबाय गोदोनिफ्रायनो। दिनैनिफ्राय आइखौबो जोथोन लानो आंनोबो एसे सम होदो। दे दे, नोंनि गोसो। साना माब्लाबानो बेसेबांबा गोजौ जाबाय। आंहा आरो दासो। आफा जाफुङाबा सिखारनो रोंदों ना रोङा? बेखौ दिनै क्लासाव थोनहरनो नांगोन। गोबाव दिन जाबाय क्लासावनो थांथाराखै। बिथिं बिथिं खारदिं खारदिंआवनो। बेखौ दिनै आं स्कुलाव हरथारगोन। ए, सिखारबाय नों? आंलाय सिखाराखैसो सानदों। सिखारबाय। आयै, आं बिसिनायाव थानानैनो खोनाबाय थादों। नों आबैजोंसो नांलायदों नामा? माथो तर्का तर्कि बेफोरबायदि खोनाबाय थादों आं। नों मा मिथिनो? नै इसा, नोंनि नोम्बै मोजाङा आंजों जोथोन लानाया थोआसै। जानांगौ आं जोथोनखौनो लानो रोङाखैमोन। नोंनि मादै जोमैखौ मालाय नागिर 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 लानानै फैफिनबाय। मादैया फैफिनबाय? बहा नागिरनानै लाना फैखो बेखौलाय? माथो सानदों नोंलाय? बिसिनि गोसोसै। मालाय बुरैया आंजों जोथोन लानाया थोआसै, नागिरना लायबाय। आरो मालाय दिनैनिफ्राय नोंनि मादैया, नोंनि अनसुलि मादैया ओंखाम संग्रानि खामानिखौ लाबाय। माने? दिनैनिफ्राय नोंनि मादैया न'खरखौ सालायसिगोन, नोंनि आबैखौ जोथोन लासिगोन। संनाय खुरनाय मालाय गासिबो बे मावजोबसिगोन। बुंबोदों आं नोंनि आफानो आरो आंनो आरो आबौ जाफुंनो आरो नोंनो। जों साब्रैनि ओंखामखौ संनाङा होननानै बुंदों। खबरदार, बिसिनि ओंखाम ओंख्रि संनायखौ मथे दाजा। जेसांखि फुस्लायनानै जाहोआ मानो दाजाखा होननानै बुंखादों आङो। ना सा ना दै जेबो दाजाखा। होमबा माखौ जागोन जों? आरो दाथ' नै जाफुंखौ क्लासाव हरनो नागिरदों। दाथ' बिनो संनानै फुङावनो जाहोहरनो नांगोन आरो बिनो टिफिनबो हरनो नांगोन। इसा, दिनैनिफ्राय नोंनि आरो जाफुंनि आरो नोंनि आफानि आरो आंनि, जों साब्रैनि ओंखाम संनाय बिबाना नोंनि। आरो मालाय जोमैमोना जोमैमोन, जोमैमोना मालाय हौवा हिन्जाव आरो दैजि आरो नोंनि आबै, बिसोर साब्रैया गाव गावनि संना जागोन, जोंना जोंनि। थां गोख्रै।
बिदिबाथ' थाव संख्रि फानलु माथो बारासो खरस जागोन। थाव संख्रिखौसो अनदों नोङो? मुलि होफिनबा मा जानांगौ? थैनो गोसो नोङो? थांना संहै आरो मथे दारायलाय बिसोरजों गाबागाव सं। जागोन दे, बिदिब्ला बिसिनि संथोंसै, जोंनिया जोंनि संनानै जानोसै। खनसे नङा खननै नङा खनथाम नङा, मादैयाबो बारे बारे खालामबाय थाखादों, गिनायबो मोनो। आरो दाथ' मा गोदान बुद्धि सोलो लानानै फैदों बबेनिफ्राय। थारैनो आयै, जेसे हागौ गिगौ जों गगौ, जों साबधान थानायानो जोंनि थाखाय मोजां। जागोन आयै, नांगौबा ओंखाम संग्रायानो मोनसे जाथों, जोङो जोंनि संनाय खुरनायखौ जों मावनानै जागोन। दे आयै, बाबुआबो क्लासाव थांनांगौ, जाफुङा, आं थाबनो संहैनोसै।